खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। गिबि खौराङावनो दङ BTC सोरखारा गाहाय हाबाफारिफोरजों समबाय खोन्दोखौ जौगाहोदों। गाहाय मावफुं सोद्रोमा CM श्री प्रमद बर'नि दैदेननायाव हेफाजाब बिफान BTCआ ओनसोलाव समबाय आफादफोरखौ गोख्रों खालामनो आरो जिउ राहाखौ जौगाहोनो थाखाय गोनांथार राहा लादों। मोनसे गाहाय हाबाफारिनि बाहागो महरै 15,000 मोसल्सफोरखौ स्रां फल प्रसेसिं एन्ड एलाइड CS लिमिटेडनो गथायनाय जादोंमोन। बे आगाननि थांखिया अरायथा रांखान्थियारि हाबाफारिफोरखौ जौगाहोनाय आरो ओनसोलारि सुबुं समाजफोरनि थाखाय गोदान खाबु होनाय। जायगायारि दारिमिनफोरखौ जौगाहोनो गुबुन मोनसे नाजानायाव तितागुरि पेक्सनि थाखाय मोनसे सानखराङारि पावार प्रसेसिं इउनिट बेखेवनाय जादोंमोन। बे सुबिदाया जायगायारि प्रसेसिंखौ बांहोगोन आरो रांखान्थियारि जौगानायाव बिहोमा होगोन होनना मिजिंथिनाय जादों। बेजों लोगोसे कक्राझार आरो परबतजरा महकुमाफोराव गुदि आबाद क्रेडिट ससाइटिनो जेरक्स जुन्थिफोर राननाय जादोंमोन। बे जुन्थिफोरा पेक्सजों सामलायजानाय कमन सार्भिस सेन्टारनि जौगानायाव मदद होगोन, जायजों समबाय आफादफोरा उफ्रा सिबिथाय होनो हागोन आरो उफ्रा खाजोना दिहुननो हागोन। बेफोर हाबाफारिफोरा समबाय सेक्टरखौ गोख्रों खालामनाय आरो सुबुंफोरनि थाखाय गोदान जिउ राहानि खाबुफोर सोरजिनो BTC सोरखारनि रादायखौ दिन्थियो। नैथि खौराङाव दङ मिसिं अट'नमास काउन्सिलनि थान्दै हान्जाया BTRआव हेन्डलुम इनिशिएटिभफोरखौ फरायसंनो दावबायफैदों। रोंग'थि गोनां सि दाग्राफोरजों लोगोसे मावफुं आरो सरासनस्रा सोद्रोमाफोरजों लोगोसे मिसिं अट'नमास काउन्सिलनि मोनसे थान्दै हान्जाया बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन BTRनि एक्सप'जार दावबायनायाव दं। बे दावबायनायनि थांखिया ओनसोलाव बड'लेण्ड हेन्डलुम मिशन आरो गुबुन आखाइ इसान जौगाथाय हाबाफारिफोरखौ फरायसंनाय। गावसोरनि दावबायनायनि गिबि सानाव हान्जाया ITP कुवाजान आरो चिराङाव ANT केम्पासखौ नायगिदिंहैदोंमोन, जेराव बिथांमोनहा रोंग'साफोरजों सावरायदोंमोन आरो गोदानथार आखाइजों दानाय आदबफोरखौ नायदोंमोन। बे दावबायनायफोरा गोदान आदबफोर आरो अरायथा सि दानाय आदबफोरनि सायाव बेसेनगोसा गियान होदोंमोन। BTRनि आखाइ इसान आरो टेक्सटाइल बिफानआ ओंथिगोनां सावरायनाय खुंनायाव गोनां बिफाव लादोंमोन। थान्दै हान्जाखौ BTRजों दानाय सोरबिथिं खान्थि आरो ओनसोलारि आरिमुगिरिफोरनि सायाव बेनि गोहोमखौ बुजिनायाव मदद होदोंमोन। बे दिन्थिफुंनाय दावबायनाया मोननै ओनसोलनि गेजेराव सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन आरो गियान आरो साबसिन आदबफोरखौ रानलायनानै आखाइ इसान सेक्टरनि जौगानायाव बिहोमा होगोन होनना मिजिंथिनाय जादों। थामथि खौराङाव दङ उदालगुरियाव मुलुग केन्सार सान फालिनायाव सांग्रांथियारि हान्जा सुरदों। आसामनि केन्सार केयार फाउन्डेसननि बानजायनायाव दाजानाय आसामनि गुबुन जिल्लाफोराव केन्सार केयार सेन्टारफोरनि गेजेराव मोनसे उदालगुरि जिल्लायाव केन्सार सुबुं समाजारि हाबाफारिनि दैदेननायाव आरो दान्दा आरबान गोजौसिन गेजेर फरायसालिनि हेफाजाबाव मुलुग केन्सार सानखौ गुबुन हाबाफारिजों फालिनाय जायो। बुहुमनां केन्सार साननि फालिथायाव फुंनि 9:30 रिंगासोआव रौता मडेल देहा फाहामसालिनिफ्राय मोनसे सांग्रांथि रेलि दिहुननाय जादोंमोन। बुहुमनां केन्सार साननि फालिथायाव केन्सार सांग्रांथि हान्जा सुरनायाव प्रिन्सिपाल, फोरोंगिरि, मावफारियाफोर, दांदा आरबान गोजौसिन गेजेर फरायसालिनि फरायसाफोर, डाक्टार, रौता मडेल देहा फाहामसालिनि नार्सफोर, हायुंआरि सावस्रि मिशननि मावख'गिरिफोरजों लोगोसे आसाम केन्सार केयार फाउन्डेसननि मावफारियाफोर आरो गोबां गुबुनफोरा बाहागो लादोंमोन। बे सांग्रांथि रेलिनि जोबनायाव देहा फाहामसालिनि सोरगिदिं खुंजानाय सांग्रांथि मेलफोराव सावरायनाय जादोंमोन दि गिबि थाखोआव केन्सारखौ संदाननानै माबोरै गोहोम गोनां राहा लानो हायो, होबथानायनि राहाफोर आरो मोननो हानाय फाहामथायनि खाबुफोरजों लोगोसे गुबुन बिथिंफोरनि सायाव सावरायनाय जायो। बे फालिथायाव गोबां बेरामिफोरखौ आनजाद नायनाय जादोंमोन। हाबाफारियाव डक्टर आर डे, आसाम केन्सार केयार फाउन्डेसननि जिल्ला क'र्डिनेटर स्टेफा लाखनारिजों लोगोसे नार्स आरो सावफाहामारि मावफारियाफोर दंमोन। ब्रैथि खौराङाव दङ हारिमुआरि गोरोबलायनाय आरो थुनलाइयारि साबसिनखौ फालिनानै कक्राझार थुनलाइयारि फोरबोआ जोबबाय। कक्राझार थुनलाइयारि फोरबोनि ब्रैथि खोन्दोआ समबारनि मोनाबिलियाव जाफुंसारै जोबदोंमोन, जेराव भारत आरो गुबुन हादोरनि सा 200 निबो बांसिन खन्थाइगिरि, लिरगिरि आरो थुनलाइगिरिफोरखौ ज' खालामदोंमोन।
BTC सोरखारनि बानजायनायाव सानथामनि फोरबोआ 1 फेब्रुआरिनिफ्राय क'क्राझार नोगोरनि सानमारियाव थानाय गौरां दैमानि सेराव थानाय बर'फा कालचारेल कमप्लेक्सआव जागायदोंमोन। गोजोन आरो हारिमुआरि गोरोबलायनायनि नोजोरजों फोरबोआव मोनसे जिउगोनां थुनलाइयारि आबहावा सोरजिनानै गोसो बोनो हानाय सावरायनाय, खन्थाइ आवरायनाय आरो सावरायलायनाय जथुमफोर दंमोन। बे हाबाफारियाव जापान, खोला करिया, डेनमार्क, एस्ट'निया, श्रीलंका आरो नेपालनि 8 मुंदांखा गेदेर हायुंआरि खन्थाइगिरि आरो लिरगिरिफोरा बाहागो लादोंमोन। बेजों लोगोसे भारतनि गुबुन गुबुन रायजोनि सा 55 थुनलाइयारि सुबुंफोर आरो आसाम आरो सा-सानजानि सा 110 खन्थाइगिरि आरो लिरगिरिफोरा गावसोरनि सोरजिफोर आरो रोंग'थिजों सुबुं गौमाखौ जौगाहोदोंमोन। जोबथा सानाव सा 8 मुंदांखा गेजेर हायुंआरि खन्थाइगिरि आरो लिरगिरिफोरजों मोनसे जर'खा सावरायनाय जादोंमोन, जेराव एस्ट'नियानि क्लाक्स एंकरसेन आरो मार्गन लाटिक, श्रीलंकानि सन्टम अयाथुरी, खोला करियानि सुं इल किम, जापाननि मिवा साकुराकी आरो इटालीनि फ्रांसेस्क' वर्स दंमोन। बिथांमोनहा गावसोरनि मोनदांथिफोरखौ फोरमायदोंमोन आरो बर' सुबुंफोरनि धोनि हारिमुआरि दोरोंफोरजों लोगोसे बिथांमोननि रुजुजायै गाननाय-जोमनाय आरो जामुंफोरजों लोगोसे फोरबोनि दुंब्रुद आलासि सिबिनायखौ बाख्नायदोंमोन। जोबनाय हाबाफारिनि मोनसे गाहाय आखुथाया जाबाय गौरां हायेन थुनलाइयारि बान्था 2024 आरो गौरां दैमा थुनलाइयारि बान्था 2024 गथायनाय। मोनफ्रोमबो बान्थायाव गांसे मान बिलाइ आरो ट्रफी आरो 50,000 रांनि नोगोद बान्था दंमोन। गौरां हायेन थुनलाइयारि बान्थाखौ मलयालम लिरगिरि के.आर. मीराखौ बिथांनि सल'मा एसेसिननि थाखाय जयै होनाय जादोंमोन, जायखौ जे. देविकाया इंराजियाव राव दानस्लायदोंमोन। गौरां दैमा थुनलाइयारि बान्थाखौ राधिका अयंगारनो बिथांनि सल'बाथा नङै बिजाब फायार अन दि गंगा, लाइफ अफ दि डेड इन वाराणसीनि थाखाय होनाय जादोंमोन। क'क्राझार थुनलाइयारि फोरबो 2025 आ थुनलाइनि गोहोनि गेजेरजों गोजोन आरो हारिमुआरि बुजिलायनायखौ बांहोनानै थुनलाइयारि सावरायनायनि थाखाय मोनसे मानगोनां जौसां महरै गावनि थाथायखौ फिन खेबसेबाव रोखा खालामदोंमोन। 5थि खौराङाव दङ क'क्राझाराव मुलुगनां केन्सार सान फालिदों, सांग्रांथि बाइक रेलि खालामदों। मैया मुलुगनि गुबुन जायगाफोरजों लोगोसे बुहुमनां केन्सार सान, क'क्राझाराव बुहुमनां केन्सार सान फालिनाय जादोंमोन, जेराव सुबुंफोरखौ केन्सारनि खैफोदनि बागै सांग्रां खालामनो आरो थाबैनो सिनायथिनाय आरो होबथानायखौ बांहोनो थाखाय बायदि रोखोमनि सांग्रांथि हाबाफारिफोर लानाय जादोंमोन। फालिथायनि बाहागो महरै क'क्राझारनि रुपनाथ ब्रह्म सिभिल देहा फाहामसालिनिफ्राय सालाकाथिसिम मोनसे बाइक रेलि खुंफुंनाय जादोंमोन। बे हानजा सुरनायखौ क'क्राझारनि केन्सार केयार सेन्टारनि सामलायगिरि डक्टर निर्मल सिंहआ फिरफिला दिन्थिनानै जागायजेनदोंमोन। बे हानजा सुरनायाव सा 50 सो बाइक सालायगिरिफोरा बाहागो लादोंमोन। क'क्राझाराव बुहुमनां केन्सार सान फालिनायनि थांखिया सुबुं सांग्रांथिखौ बांहोनाय आरो केन्सार जोथोननि सायाव बेसेनगोसा खौरां होनाय, सुबुं समाजनि थाखाय साबसिन सावस्रि फिथायखौ रोखा खालामनाय। 6थि खौराङाव दङ पर्न'ग्राफि केसआव बांलादेशी आइजोखौ हमनाया गेदेर सुबुं लांखारनाय रिंखौ दिन्थियो। पर्न'ग्राफि केसआव बांलादेशी आइजोखौ हमनाया गेदेर सुबुं लांखारनाय रिंखौ दिन्थियो। गाज्रि आयदा दिहुननायनि थाखाय बांलादेशी आइजोफोरखौ लांखारनायनि गुबै मास्टारमाइन्ड, जायखौ जाकिर होनना सिनायथि होनाय जादों, दायो दिसपुर पुलिसजों बेखेवजानाय मोनसे केसआव फान्दायनायनि उनाव खारखोमानानै दं। रिपर्टनि बायदिब्ला फोथायनाय जायो दि जाकिरआ गुवाहाटीआव आइजोफोरनि फैनायखौ सुबिदा खालामदोंमोन। थेवब्लाबो पुलिसआ दासिमबो बेनि गुवारै फोरमायनो हायाखै दि माबोरै बिसोरो मेघालयनि गेजेरजों खाथि-खाला सिमा बारनो हादोंमोन, जेराव मिन आख्तार मुंनि सासे आइजोखौ गुवाहाटीआव हमनाय जादोंमोन। गुबुन सा 6 आइजोखौ ट्रेनजों हायद्राबाद दैथायहरनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। बावैसो सिगां मोनसे हमनायनि समाव हमजानाय सासे बांलादेशी आइजोआ जाकिरखौ मोनसे गिदिर मानसि लांखारग्रा नेटवर्कजों सोमोन्दो लाखिनानै गोनांथार खौरां होदोंमोन। बेनि गेजेरावबो नोगोर पुलिसआ सोलिबाय थानाय नायबिजिरनायनि सायाव मावख'आरि बिबुंथि होनायनिफ्राय गोजानाव थादों। 7थि खौराङाव दङ इउपिनि फतेहपुराव गंनै मालबाहक ट्रेनफोर सौग्रावलायदों, 2 रेलवे मावख'गिरिफोरा जोखोम। उत्तर प्रदेशनि फतेहपुर जिल्लायाव 4 फेब्रुआरि मंगलबारनि फुङाव गंनै मालबाहक ट्रेनफोरनि गेजेराव सौग्रावलायनायनि जाहोनाव रेल खारनायाव हेंथा सोमजियो। रिपर्टनि बायदिब्ला बे जाथाया सुजातपुर आरो रुसालाबाद रेलवे स्टेशननि गेजेराव फुंनि 4:30 रिंगासोआव जादोंमोन, जेब्ला सासे ट्रेन सालायगिरिया अजद होनाय बायदियै गोजा सिगनेलखौ बारस'दोंमोन।
पाम्पिपुरनि खाथियाव गंसे थाबाय थानाय मालबाहक ट्रेनआ गुबुन मोनसे मालबाहक ट्रेनजों उननिफ्राय सौग्रावदोंमोन, जायनि जाहोनाव गार्ड क'च आरो लक'म'टिभआ लामानिफ्राय गोग्लैदोंमोन। जाब्रबथायनि जाहोनाव अफलाइनआ गोहोम गोग्लैदोंमोन। खौरां मोन्नाय बायदिब्ला ट्रेन सालायगिरिजों लोगोसे सानै रेलवे मावख'गिरिफोरा एसे दुखु मोनदोंमोन। बे समावनो गोहोम गोग्लैनाय खोन्दोखौ लांदां खालामनो आरो सरासनस्रा ट्रेननि खारथाइखौ लाबोफिननो थाखाय रैखाथि आरो फोसाबफिन्नायनि नाजानाया सोलिगासिनो दं। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सोरबाफोर फेसबुकआव खौरां खोनासंनानै मोजां मोनो, अब्ला जोंनि डियार ब्रह्म फेसबुक पेजआव थांनानै खौरांखौ खोनासंहैनो हागोन। पेजनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनाय जादों। गोजोन्थों।